हेलौ रायजोफोर गासैखौबो वेलकाम आरो नोंथांमोनाहाय आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला फल' खालामना थांदो बा साबस्क्राइब खालामना थांदो मदद होलायदो। आंनि बुंनो गोनां खोथाया बेनोमोन जे दाख्लैहाय इलेक्सन समावहाय जोङो बुहुद बायदिसिना खोथा जोङो बखिलायदों आरो जावलायदों आरो जाबाय बिदियालाय जाखायोखा इलेक्सननि समाव जाखायो बिदिया। आरो आदा फेरेंगायाहाय आंखौ बिराद मोजां खालामदों। आदा फेरेंगानिसिम आंनिफ्राय थेंक इउ। आरो मा होनो होनब्ला आदा फेरेंगायाहाय आंखौहाय गोबां मानसिनो सिनायहोदों, सोरबा बसनो सोरबा लिडारनो बुहुद मानसिया आंखौ सिनायदों। आदा फेरेंगायाहाय आंखौ एफआइआर होनानै माखासे खौरां बिजों फोसावग्रा बिथांमोनाहाय खौराङाव फोसावनानै बुहुद मानसिफ्रा आंखौ सिनायदों आरो मिन्थिदों। बस बिथांमोनाबो आंखौहाय सिनायदों आरो जाखिनि लिडार बिथांमोनाबो आंखौहाय सिनायदों आरो मिन्थिदों। दा ओंखायनो आङो सानदों गोसोआवहाय आदा फेरेंगाया आंखौहाय एफआइआर होआमोनब्ला आंखौहाय रावबो सिनायनाय नङामोन। बुहुद आङो ट्राइ खालामबोदोंमोन सिगां समनिफ्रायनो सोर लिडारा आंखौहाय सिनायगोन, सोर बसआ आंखौहाय सिनायगोन साननानै। दा आदा फेरेंगाया आंखौहाय सिनायहोबाय, मिथिहोबाय, माखासे फालिफ्राबो मिथियैफ्रा मिथिबाय। स' बेनि थाखायनो आङो आदा फेरेंगाखौ एसे गौरां बिलि हटेलनि बारावहाय बावहाय आङो लोंहोनो सानदों। बेदरा नों हाबजा आं हाबजागोन, बांद्राय मानसि लाफाया खिन्थु। ओमफ्राय जौआ माखौ लानो? ब्लेक डग लानोसै ना हाफखौ। फुल लोङोब्ला नों बोरैबा फेनानै हाग्रामा सारनि गारियाव नोङो बारसोमना थैनो हागौ नों बुंनाय बादि। ओंखायनो आं नोंखौहाय फुल लोंहोआ, आं नोंखौ हाफ लोंहोगोन, अके? ओमफ्राय माला सोलाबो आदा फेरेंगा? सोलाबबा खबर हर। थामाम मोसागोन मिथिबाय दा। सिगाङावहाय सानैसो लाफानोसै सिख्लाफोर मोसाग्रा, बिसोरखौ जोङो मोसाबाय थानोसै। जोंहा बिन्दास सफायाव जिरायनानै आथिं थिखोलायना लोंनानै बिसोरनि मोसानायखौ नायबाय थानोसै, नङा होमबा? जाया होमबा? दे खबर हर आदा, मिथिबाय? बुहुद थेंक इउलै, मिथिबाय आदा? साला नोंबो जेनबायसोब्रा। जेनाबालाय आराम जागौमोन। दे आदा खबर हर दे। आदा फेरेंगा दुखु दा मोनसै, फैदो गौरां बिलि हटेलावहाय बारावहाय आराम हाबनानै मुसबुट, मिथिबाय? आं लोंहोगोन नों लोंहोनाङा, फैसा बिलखौ आं होगोन। दे आदा दे फैदो।